खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बुगा लेलेमखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलाय बाखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लोगोफोरनि आं देलाय मालाय थांनो ओंखारलायबाय माबायाव मा होनोमोनलाय हेन्डलुमाव आं दिनै होनदोंमोन दिनै जोंहा थाथसार गान्दै राननायनि हाबाफारि दङ होननानै ओमफ्राय दा बेयावनो थांनो ओंखारदों आरो ओइ सासे फैगासिनो लोगोआ ओमफ्राय नोंथाङालाय अबाव थांनाय हेन्डलुमनि माबा रानोनो थाथसार गान्दै ओमफ्राय बिथाङाबो दुब्लियाव थांनो ओंखारदों आरो हा मा होनदों लांगोन र' ओमफ्राय मा होनोमोनलाय जों दा फिरफिलिजों थांसै ओमफ्राय माखासेफ्राबो थांनांगौ होनजोबदोंमोन सोरबा खबर हरदोंमोन ओमफ्राय जोङो बारा माबा लाबाय थाला ओमफ्राय थांग्रोनोसै जों नङाबा बेबो सौहैयाबा बाराद्राय लेट बा दिगदार जागोन ओमफ्राय जों दा फिरफिलिजों थांग्रोनोसै आरो ओइ थाबायबोगासिनो सासे रोमै नुफेराखै आरोखि एसे गांलाब फोरलाब नुनाय आरो ओमफ्राय दाबो फैया फिरफिलियाबो फैद' आब' फिरफिलियाबो ओंखारखाङाखैनो खोमा गांलाब गांथाब थाबायनानै लोगोफ्राबो नै सफैजोबनानै दङ जोंनि बे हाबाफारियानो जाहैबाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशन बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनानो जाहैबाय जोंनि हिन्जावफोरनि दानाय लुनायनि थाखाय आरो ओमफ्राय बे दानाय लुनाय हाबाफारिया जिहेतु मोजाङै जाजोबो जोंनि हिन्जावफोरनि साननायफ्रा आरो मोनफैबाय गोबावनि उनाव लोगो मोनबाय रागा जागासिनो बियो मानसिफ्रा फैनो रागा जागासिनो लोगोफोर नै जोंना धनन्जय साराबो सफैखानानै दंमोन जोंखौसो नेफैनांबावबाय आरो सारा समानो एकदम हास्लाबा जाबाय नै सारा नायगासिनो जोंनि आगजुफोरखौ pribadi evaluasi gagal jadi alumni jabat atau beranai apa yang berhalangan hari kali ini lagi terpaksa dari mani थारमाने आं इदि होनदोंमोन बेखौनो सोलोंनानै आंखौ बखिफैगासिनो आरोखि माबायदि मानसि आयु मानो बुस्थुखौ इदि खालामखो मालाय इसा गोबावनि लोगो मोनलायदोंनो ओमफ्राय सानैजों फन नाम्बार लालायदों ओमफ्राय नै हेन्डलुमनि रायजो राजाफ्रा एकदम मोनसिगोनखाय हाजिर आरोखि सारा थांसिगोन आरो जाबि सार दे बाय बाय फाल नै जारौमोनखौ लोगो मोनबाय गोबावनि उनाव माबायदि मोनदों गोसोखौ होनदो गोबावनि उनाव नै जोंना अबाव दं मेसिनखौ मोनलांखायोनो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो मेसिन लायनो थाबायगासिनो आरोखि नैबे PCDC अफिसावसो जादोंमोन हेन्डलुम माबा बोलो बा नंगौ लाजिनानै आंबो लाजिनाया आंबो खालामोन ना न' मोनसिगोन सिन्था दाखालामसै नै हिन्जावफोरनि आखल नालाय माथो होनबावनो आरो बिराद फिर बेखौ मोनसे बोखारनांगौ मामुलि नङाहाय आइदै आंखौ मानो बिदि दरबाय दामखौ अयनायसो मोनबाय आङो नै लोगोफोर सिखाव हाबदोंनो जारलासो मा दं नामा हाबखो माबा जामनायबो नुदों हायखौ नैजों समान गैयामोन दा ओइ समान ने नों बेहाय बे समान दंबायदि मोनदोंथ' आं लांखोना माखौ मिथिला आरो महल गरम जा फिटिं खालामखांबाय नै लाखांबाय आरो ओरैबो नै एकदम ड्राइभारफ्राबो खावबो जिरायनानै नेगासिनो मा होनदों नोंखौ खेबाखै जोंहा नाम फैनानैसो खालामखादों जोंनो अयनाय खालामखायाखै रावखौबो नै सोनसेनि फिटिं खालामबाय नै बयहाबो लांनायनि लाहार फाहार आरो मेसिन दंबावो बाय बाय अनजालि बाय थांनोसै दा मोनबाय सिरि रोंगोन ना रोङा आदुं गारि लांसै आरो जायखिजाया साहा लोंलाङा ओमफ्राय लोंनायाथ' ओमफ्राय ओंखाम उखैबाय ओमफ्राय दा लोंलांबा नोंसिना लांसै जायाखै दाबा जायाखै दाबा हा लोंबालाय लोंलांसै मा ओंख्रि दङ दालि ओंख्रिसै बेदरफोर मोनजाबासो
Nah, menggusupay oंखाम मोनजायाखै दै मोनलोङाखै एसे दैबो गांदोंहाय जानो मा लोंनो मोनलाबायदों आंखौ दारि सानथोरि बावनांगौसो बिराद जारलासो मेसेंनि आं दख'नासो दा गोथां फुजायाव दङ लोगो फुजा দিওয়াটা শেষ হয়েছে আর দিব ও পূজা এটা কি পূজা নাকি লাডু কি লাডু লাডু গণেশ লাডু নাকি গণেশ লাডু বানাই যাই কি হয় এইটো বেসন আর কি খালি বেসন আর মিঠা ও পিছতে দিয়ে না মিঠাটো नै लोगोफोरसो सोंनो खब्ला नुजाफैलायबाय आरो आब'मोना थोरगासिनो ओमफ्राय आंहा दे आंनि हाजिरा मुसा सायगा जागोन जाहैदों दे नायग्रा सालखुन्था बाहै दे गोसो होथारदो ओंखायनो गाइखेर सेरना लाबोयो आं लोगोफोरनो आंना सम्पतिफ्रा बेयावसो दोनलांबाय आरो मानो होनोब्ला आंहा न'आव जायगायानो गैथ' नालाय माइ दोननानै अबस्था गैया आरोखि न'फ्रानो बेयावनो थाथ'थोंसै साननैसो उनाव आङो न'आव सोनानै दोनसै आरो नै बे जाहैबाय जेकार मेचिन ओमफ्राय नै बियो मा होनोमोनलाय आगर खाट आरो आगरनि खाट ओमफ्राय नै सालखुन्थाया हययाव दोनथ'बाय आङो ओमफ्राय नैबे रासोखौ न'आव दोनहैनोसै र' ग्रुपनि बुस्थुबाबो मोजाङै जोथोनै दोननांगोन ना गाज्रि जाबा आंहासो बुंजागोन ना मा होनो लोगोफोर